हेलो लोगोफोर गुड मर्निं नै लोगोफोर फिथा गुदुं गुदुं जानोसै नै फुंनि दासो बायनानै लाबोनाय नै उखुन्दै खुलायलायनाय दखाननिफ्राय बायना लायदों बेनिफ्राय दै गुदुंजोंनो जोङो जानोसै आरोना साथा नांलायला जोङो दै गुदुंजोंनो जानोसै ना मामि बेनिफ्राय सापात गैया नालाय बिनिखायनो जोङो सा फुदुंदिया सापातखौ माने बायनो हरफानो बावबाय आङो सापाता जोबना दङ नै दै गुदुंसो लाबाय जोङो लायबाय थानो बाबायना आबैयाबो लायनो बाबायनो आबैया जादो आबै फिथाइया नै हानहरना Dan nggak tadi baban bertanya dan deh ada mami nilai dong bau dah tanya mani na anggo जानोसै दाना फुंनि गुदुं गुदुंनो नै फिथाइया एबारनिया मोजांसिनसो ना गोथावथार फिथाइया ओमफ्राय गाबोननि गुरै गुरैनो गुरै गुरै ओमफ्राय ओइ दाखालि बिजामादै थैनाया मिथिङाव बेखौनो लांगोन दायो खानजोबबाय 10 बेसेबा लाङो फिथाखौ फिथाइया गोथावथार जोंहानि एसे न' खाथियाव गामियावनो आरो सावनानै फानो बिराद गोथाव बानायो आइया फिथाखौ बरिया गोथावथार गोथाव ना मामि दाना नै लोगोफोर आङो लाव ओंख्रि संनोसै आरोना लावजों आलुजों संनोसै गोथावनो लाब्रानो बेनिफ्राय दिनैहाय जेबो बेदर सेदर जाया आरोना मंगलबारबो बेनिफ्राय मिरामिस संगोन आङो गोथावनो आरामनो लावा बिराद मोजांथार नै गोरलैनो malah aku itu mendak laukal माबा सिखांनो गामियावसो थांदोंमोन माबा आयौ न'आव थांदोंमोन आलासि न'आव थांदोंमोन आं खमबोसो जोमनाय आलासि जानो ओमफ्राय सोरथो मा खिथानाय बिजामादै खासे दा मा होनो फट' साफायगोन फट' साफायनो थांदों होनना खिथादों दाख्लै आबैनो आलासि जानो थांदों जि आराम खानाय गोरलैयैनो बायबोबाथाय दंबावोसो बायना दोनसोखा लावखौ बायना दोनफैखाबा जाजायाना जानोबा बायना लायबाय थानो हागोन आरो नै लाव ओंख्रिखौ संबाय आङो इनिफ्राय एसे दै होनोबो जाबाय नै बेनिफ्राय नै बेयावहाय आङो सयाबिन सोमना दोनदों सयाबिन भाजायावनो दै एसे होना होनोसै एसे थेब थेब संसै बारा दै होबाबो गोथाव जानाय नङा एसे खम होनोसै मोनबाय नै लोगोफोर दाना आंना लाव ओंख्रि आलुजों लाव इनिफ्राय नै बिथिंजाय नै भाजायाबो जाबाय सयाबिन केपसिकाम इनिफ्राय सबाय बिमा बेगर दङ बेयावहाय नै मोनजोबबाय आरो रेडिनो इनिफ्राय नै बेयावहाय नै साटनि लगायनो थाखाय हाना दोनखाबाय नै लगायथ'वाखै संख्रि बानलु जानांसिगौल' रेडि जाजोबथारबाय आरो नै बरिया गोथावनो रानिया बाम जागासिनो नालाय नै आङो साटनिखौ लगायनो मोनाखै ओंखाम जानोसै लोगोफोरजों दाना मामिजों आंजों बिमा फिसाजो सानैजों गोथावनो इनिफ्राय नै मिरामिस नालाय दिनैहाय गाजर साटनि लगायनाय इनिफ्राय नै बेखौ सिफ्लेनानै जानोसै आङो दुन्दिया आरो पियास बिलाइ इनिफ्राय नै मुला खाजि बरिया लगायना लाबाय दाना इखौ सिफ्लेग्रोना लानि आं
बरिया लगायना जानोसै बिराद गोथाव मोनथारो आहा बेबायदि सिफ्लेनानै जाबाथाय माबाखौ दुन्दिया आरो पियास बिलाइ होदों बानलु होआखै आङो एसे माबा हरदों सिफ्ले हरदों सियारा खेंख्राख्रा जादोंना जोंना एसे माबाया टेबोला जानोसै गोथावनो गोथाव मामि नों जाबाय बे ओंखामखौ लगायना जा रोंखागौना नों हारसिंनो बरिया टेस्टि दुन्दिया सिफ्लेना बिराद गोथाव जाथारदों सयाबिन भाजाखौ लानो बावबाय आं लायनो र' मोजां सयाबिन भाजाखौनो लानो बावदों आङो लायफिननोसै बावलायलायो ना थाथ' दे नांगौ मामि माइले आंबो जागोन भाजियाहाय औ लागोनथाय आं भाजिखौ नङानोसै जादो मामि थायो जादो सयाबिन भाजाया गोथाव जाजोबदों मिरामिस जानो मोनबा मालाबा बिराद खहाबसिनोसो ओंखामखौ बाबु आंनो ओंखामखौ एसे लाफा जादो मा नोंनोबो बाबु एसे नांगौनो राननो एसेल' iya malah gelap oke siang nona ada gudung tahan kama Con gà khơi hay là lên sáng kẹt Ada mami ăn khơi cho đi đi lên tràn luôn làm gì có hộp làm đi lẹ ada dunia
Gotau gotau. Jadah mami. Tandai awan lu jerum jakabai hai. Barang gesa-gesa. Gotau. Jadah. Khá vậy. Dạ. Có khứ. Có khứ. Jadah mami. Gotau nè. Tan hả lạ? Halo. Hả? Hayo. Hayo. Jadahไปทางเด้ Ada apa saya nang? Ada tak? มันไปทางเด้นี่ก็โทรศัพท์ทางกูรู้ละนั่นอะไรโบเดียจะมันจะไปทะเลแดงสักคำไปได้ไหมมี่มึงรู้จักกันน่าจะละจักกันจะปนเดียวซะกระทบกระทบเนาะได้ละมึงจะละजाखांबाय लोगोफोर दानिया इनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा आंनि चेनेलाव दिनैहाय गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो लाइक खालामदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय ना मामि